खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। उफेरा बिसायख'थियाव मोनबा बियाबावबो कंग्रेसआ बिजाथि होगोन। 19 अक्ट'बर खालि फोसावगोन बिजाथिनि फारिलाइ। दिनै खाथि गासा फोरबो। जौसिन बिजिरसालिनि राय 1971 मायथाइनि सिगाङाव फैनाय गासैबो सुबुङा नोगोरारि मोनगोन। पार्थ हाजरिकानि न'निफ्राय 47 लाखनिबो बांसिन रां बोखांदों। धुरायाव गिदिर अर नांनानै गं 17 दखानफोरा सेवहांगार जादों। रेलगारिजों जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंखौ पुलिसआ सिनायथिनो हायाखै। एसटिएफआ हेरेनजों लोगोसे 3 सुबुंखौ ग्रेप्टार। सिम्बोरगाव गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दैमु गोसोखां जोलुर फाइनाल बादायलायनाय। मरिगाव जोबथेसालिनि 2 वार्डेना सासपेन्ड खालामजादों। रुपसि बिरखं गाथोना गुवाहाटी आरो कलकातानि थाखाय सिबिथायखौ जागायफिनबाय। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। आसामनि मोनबा बिधानसभा बियाबाव फैगौ 13 नभेम्बर खालि खुंगोन उफेरा बिसायख'थि। बङाइगाव, बिहाली, धलाई, सिडली आरो सामागुरि उफेरा बिसायख'थिनि थाखाय गासैबो दोलोआनो थियारि जादों। खुंथाय गोहोआव थानाय बिजेपिआ बिहाली, धलाई आरो सामागुरियाव बादायगोन आरो गुबुन मोननै बियाब बङाइगाव आरो सिडलीखौ मित्रदल एजेपि आरो इउपिपिएलनो हगारनानै होदों। गुबुन फारसे हेंथा दोलोनि नखराव मासि रानलायनायखौ लानानै दासिमबो रोखा नङा। बेनि गेजेरावनो कंग्रेसआ हारसिङैनो मोनबा बियाबावबो बिजाथि होनो थियारि जानायनि खौरां ओंखारदों। नाथाय बेनि सायाव बिरुद्धि ऐक्य मन्चआ सावरायनानै थि खालामथ'वाखै। उफेरा बिसायख'थिनि बागै आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया फोरमायथिनाय बायदिब्ला उफेरा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेसनि मोनबा कमिटिया रिपर्ट गथायबाय। 18 अक्ट'बर खालि साननि 12 रिंगानिफ्राय राजीव भवनाव जितेन्द्र सिंहनि नुजाथिनायाव बिजाथि सायख'गोन। बेनि उनाव बेलासियाव बिरुद्धि ऐक्य मन्चजों जितेन्द्र सिंहआ सावरायगोन। 19 अक्ट'बर खालि मोनाबिलियाव AICCआ बिजाथिखौ थि खालामगोन आरो फोसावगोन। दिनै खाथि गासा फोरबो। आसामनि माहारियारि हारिमु आरो दोरोङारि नेमखान्थि बायदियै दिनै आबादजों लोब्बा थानाय सुबुंफोरा रायजोनाङै खाथि गासा फोरबो फालिगोन। आसिन आरो खाथि दाननि संक्रान्तियाव फालिनाय जायो खाथि बिहु एबा खाथि गासा फोरबोखौ। मख'नो गोनांदि दिनै मोनाबिलियाव सिथ्लानि थुलुंसि गुदियाव आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसेनो आबाद फोथाराव आलारि बाथि सावहैनानै मोजां आरो गोग्गो फसल मोननो थाखाय आबादारिफोरा बिमा लोखिनिसिम आर'ज गाबगोन। बेनि अनगायैबो मोसौ गलि, माइ बाख्रि, गय नालेंखर दंफांफोरनि गुदियावबो आलारि बाथि फोजोंनानै बिमा लोखिखौ सुंग्रि हरगोन। बेखौबो मख'नो गोनांदि खाथि दानावनो आबादारिफोरनि आबाद फोथारा जिउ मोनखाङो। आबादारिफोरनि सिमांफोरा मोगथां महर मोनो। बे समाव एम्फौ एनलाफोरनिफ्राय आबादखौ रैखा खालामनायनि गुबै थांखियै गोदो गोदायनिफ्रायनो बर'फोरा खाथि गासाखौ दोरोङारि नेमखान्थिनि गेजेरजों मोनसे फोरबो महरै फालिबोदों। आसाम गोरोबथानि सायाव जौसिन बिजिरसालिनि जारिमिनारि राय। 1971 मायथाइनि सिगाङाव फैनाय गासैबो सुबुङा आसामाव नोगोरारि मोनथाय मोनगोन। 1971 मायथाइनि 25 मार्चआ जागोन आसामाव गुबुनारि सिनायथिनाय समनि सिमा। आसाम सन्मिलित महासंघ आरो इन्डिजिनियास फराम आसामा होनाय अजदनि सायाव जौसिन बिजिरसालिया राय होबाय। चिफ जास्टिस DY चन्द्रचूडनि दैदेननायाव 7 बिजिरगिरिनि बेन्चआ बे रायखौ होदों। रिपर्ट बायदिब्ला चिफ जास्टिस DY चन्द्रचूडजों लोगोसे बिजिरगिरि सूर्यकान्त MM सुन्दरेश आरो मनोज मिश्रआ 1971 मायथाइनि 25 मार्चखौ नोगोरारि सिनायथिनाय बोसोरनि सिमा खालामनानै राय होदों। नाथाय JB पार्दिवालाया बेनि हेंथायै राय होयो। मख'नो गोनांदि आसामाव आयेन बेरेखा बांलादेश हाबफैनायनि हेंथायै नोगोरारि आयेन 1955 नि 6A धाराखौ चेलेन्ज खालामनानै आसाम सन्मिलित महासंघ आरो इन्डिजिनियास फराम आसामा बे कमप्लेनखौ होदोंमोन। आरो जौसिन बिजिरसालिनि राय बायदियै आसामाव नोगोरारि सिनायथिनाय बोसोरनि सिमाया 1971 मायथाइनि 25 मार्चआनो बहाल थागोन।
2023 मायथाइनि 12 डिसेम्बर खालि नोगोरारि आयेन 1955 नि 6A धारानि सायाव जौसिन बिजिरसालिया हियारिं होदोंमोन। हियारिंनि 10 दान उनाव जौसिन बिजिरसालियाव जारिमिनारि राय होबाय। जनता भवनाव घुस लानानै हमजानाय पार्थ हाजरिकानि न'आव भिजिलेन्स आरो एन्टि करापसन बिफाननि टीमा सिग्रोमदों। बे सिग्रोमनायाव 47 लाखनिबो बांसिन रां बोखांनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला दिसपुर जनता भवननि मावफारिया पार्थ हाजरिकानि न'आव एबा नोगोरमानि जवाहरनगर हाउसपेट कमप्लेक्सनि D ब्लकनि 103 नं फ्लेटआव भिजिलेन्स आरो एन्टि करापसन बिफाननि टीमा दिनै पार्थ हाजरिकाखौ लोगोआव लानानै सिग्रोमदों। बे सिग्रोमनायाव भिजिलेन्स आरो एन्टि करापसन बिफाननि टीमा पार्थ हाजरिकानि फ्लेटनिफ्राय नोगोद 47,30,500 रां बोखांनो हादों। ओरैहाय जनता भवननि मावफारियानि न'आव लाख रां बोखांनो हानाय जाथाया ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। मख'नो गोनांदि बुधबारखालि दिसपुरनि जनता भवननि हाबग्रा गाहाय गेटनि साखाथियाव 24,500 रां घुस लाफुनाय समावनो भिजिलेन्स आरो एन्टि करापसन बिफाननि टीमा पार्थ हाजरिकाखौ एरेस्ट खालामदोंमोन। आबखारि बिफाननि ब्रान्च अफिसारमोन पार्थ हाजरिकाया। मेघालय रायजोनि तुरा बाजाराव बुधबार फुङाव गिदिर अर खामनायनि जाहोनाव गं 17सो दखानफोरा खामनानै खहा जायो। खामनाय दखानफोरनि गेजेराव फास्ट फुड, जैन, फार्मासि, जुथा दखान, गारो हिल्स अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल मार्केट कमप्लेक्स आरो तुरा मार्केटनि गेजेराव थानाय गोबां दखानफोरा खामनानै सेवहांगार जादों। जायगानिनो पुलिसआ बे जाथायसालियाव नुजाथि हैनानै जोंब्लावखांनाय अरखौ खोमोरनो दमखल गारिखौ दैथायहरनाय जायो। अर नांनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै आरो बे जाथायाव सासेबो सुबुङा जोखोम जायाखैमोन। अर नांनानै खहा जानाय सुबुंफोरा गोबाङैनो जिंगा सिदों। गुवाहाटीआव बुधबारखालि रेलगारिजों सासे सुबुङा दुखुनांथावै जिउ खहा जानायनि उनाव ड्राग्स एडिक्टेड माखासे लाइमोनफोरा बेनि गासैबो बेसादफोरखौ लाना थांनायनि जाहोनाव पुलिसआ दासिमबो जिउ खहा जानाय सुबुंनि सिनायथिखौ रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। बे दुखुनांथाव जाथाया सान्तिपुर ओनसोलाव जादों, जेराव रेलजों सौग्रावलायनायनि जाहोनाव बे सुबुङा जायगायावनो जिउ गोमादोंमोन। जिउ गोमानाय सुबुंनि पार्स, रां आरो देहायाव थानाय गहेनाजों लोगोसे गासैबो आइडि, गासैबो मुवा बेसादफोरखौ गोरलैयैनो लानानै थांदोंमोन। बे जाथायनि उनाव रेलवे पुलिसआ जाथायसालियाव नुजाथिफैनानै गोथै सहखौ लानानै थांनायबो जायो। बबेखानि बे सुबुंनि बेसादफोरखौ लानानै थांनाय ड्राग्स एडिक्टेडफोरखौ दासिमबो संदाननानै दिहुननो हायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। ड्राग्स फालांगि खालामनायखौ नोजोर होनानै बुधबारखालि दिसपुर ओनसोलनि हेंग्राबारि नामकर फर्ट फरेस्ट गेटआव थानाय भार्गव चौधुरीनि न'आव एसटिएफ हानजाया गोख्रोङै अपारेशन खालामनाय जादों। बे अपारेशन खालामनायनि गेजेरजों 49.5 ग्राम हेर'इननि गं 38 फिसा बथल, गंसे मबाइल फन, 15,880 नोगोद रां आरो गं 66 लांदां बथल जब्द खालामनो हादों। बे जाथायजों लोब्बा गोनां भार्गव चौधुरी 24 बोसोरखौ ग्रेप्तार खालामनायनि उनाव ड्राग्स फालांगि खालामनायाव सोमोन्दो गोनां गुबुन फालांगिरिफोरखौबो संदाननो मोन्दोंमोन। बे अपारेशन खालामनायाव गासै गंबा साबोननि थेमायाव लानाय गासै 52.26 ग्राम हेर'इननि गं 35 बथल, गं 28 लांदां बथल, नोगोद 9,900 रां आरो गंनै मबाइल फन जब्द खालामनाय जादों। बेनि अनगायैबो बे अपारेशनाव सोरखारि मावफारियाफ्रा गंसे AS01 FS 4430 स्विफ्ट डिजायर आरो गंसे AS01 FW 6904 स्कुटि गारिखौ जब्द खालामो। लोगोसेनो ड्राग्स फालांगिरिजों सोमोन्दो थानाय सानै सुबुंखौबो ग्रेप्तार खालामनो हायो। ग्रेप्तार खालामजानाय सानै सुबुंखौ सन्जीव राय 36 बोसोर आरो निताय सरकार 28 बोसोर होनानै सिनायथि होदों। क'क्राझार जिल्लानि सिम्बोरगामि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंनाय खुंगा 27थि दैमु गोसोखां जोलुर बादायलायनायनि जोबथा बादायलायनायखौ बुधबारखालि सिम्बोरगाव गोजौसिन गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जोबनानै थाङो। बे हाबाफारियाव हांख्रायहरनाय लेखायै गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु एबसुनि बुंथिगिरि अबिद नार्जारिया। बे हाबाफारियावनो माननि आलासि महरै बाहागो लाबावो 30 नं क'क्राझार समष्टिनि MLA लरेन्स इस्लारि।
मिरु एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारि, क'क्राझार जिल्ला एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमावसार मुसाहारि, बाथ्रा दान्थे नेहाथारि मलिन दैमारियाबो बाहागो लायो। केडिएसएनि लेङाइ आफादगिरि सारदा प्रसाद पाल, गाहाय नेहाथारि प्रेमजित नार्जारि, बर' समाजनि लोगो आफादगिरि आरो बिटिआर सिएसबिनि सोद्रोमा बिबेकानन्द नार्जारिजों लोगोसे गोबां फोरोंगिरि, मेलेमजिबि, रायजो राजा आरो फरायसाफोरनि बाहागो लानायजों जोबथा जोलुर बादायलायनाया जोबनानै थाङो। देग्लायनि दैमु गोसोखां जोलुर बादायलायनायाव चेतनागुरि गेवलां क्लाबा धोरोमपुरि बिथराइ क्लाबखौ 5-1 गलाव फेजेननानै देरहासार जानो हायो। गोख्रोङै रैखाथि होनो हायैनि जाहोनाव मरिगाव जोबथेसालिनि सानै वार्डेनआ सासपेन्ड खालामजादों। सासपेन्ड खालामजानाय सानै वार्डेननि सिनायथिखौ तपन भुइया आरो अनुप मालाकार होनानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि गासै 7 कयेदिफोरा जेलनिफ्राय 11 अक्ट'बर खालि दुर्गा फुजानि समाव लहा आरो माखासे बेसादफोरखौ बोखारनायनि उनाव कम्बल, सादर बायदिनि हेफाजाबै खमैबो 20 फुट गोजौ वालखौ बारनानै जेलनिफ्राय खारखोमादोंमोन। खारखोमानायफोरनि गेजेराव आब्दुल रशिद मुंनि सासे कयेदिबो दंमोन, जायनि गोथै सह'खौ 14 अक्ट'बर खालि लाहौरी काटनि मोनसे बिलोआव मोननाय जादोंमोन। क'क्राझार जिल्लानि भटबरजरा बेन्दोंआव थानाय रुपसि बिरखं गाथोना हान्थियारिफोरनि थाखाय सिबिथाय होनायखौ जागायफिनबाय। दिनै 17 अक्ट'बर 2024 बृहस्पतिबार बारायखालि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्मआ आलारि बाथि फोजोंनानै बेखेवनानै होदों। रुपसि बिरखं गाथोननि मावख'गिरि बिबानाव थानाय सन्दीप पाटेला मिथिहोदोंदि बे बिरखं गाथोननिफ्राय एयारलाइन्स एयार मुंनि मोन 72 मासि गोनां बिरखंआ सप्तासेयाव सानथाम फारियै मंगलबार, बृहस्पतिबार, सनिबार खालि गुवाहाटीनिफ्राय रुपसि जानानै कलकाता आरो कलकातानिफ्राय रुपसि जानानै गुवाहाटीसिम सिबिथाय होगोन। अदेबानि बे सोलिफु अक्ट'बर दानाव सानबाल' सिबिथाय होगोन होननानै फोरमायबावदोंदि सन्दीप पाटिला। मख'नो गोनांदि बोसोरसे सिगां 2023 मायथाइनि 8 नबेम्बराव उड़ान सिक्किमनि फ्लाइबिग बिरखंआ गावनि सिबिथायखौ दोनथ'दोंमोन। एसियानि नैथि गेदेरसिन बे रुपसि बिरखं गाथोनखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म बिमुं होनो फोसावनायनि उनावनो दान्थे बिदान्थे जानानै जायगानि माखासे हारिनि सुबुंफोरा बिरखंजों हान्थिनायखौ बन्द एबा बयकट खालामनायनि जाहोनाव हान्थियारिफोरनि आंखालाव खहा जानांजानो गिनानै फ्लाइबिग बिरखंआ गावनि सिबिथायखौ दोनथ'दोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।